जोङो डिसिनो मेम'ना मोनदों जे डिसि क'क्राझारनि ओमफ्राय डिसि चिरांनि आरो लोगोसे काउन्सिल हेल्थ डिपार्टमेन्ट बिटिसि फरेस्ट डिपार्टमेन्टनि दा जों बिसोर मेम'ना मोनदों दा बे मेम'नामाव जोङो बेयाव स्ट्रं भाबै जोङो निन्दा खालामनायजों लोगोसे जों दाबि खालामदों जेसेबां इलिगेल भाबै अस्त्र लानानै दं बोरलाथिर हाथियार लानानै दं बेखौ सिज खालामनांगौ जों बेखौ बुंदों ओमफ्राय जायनाखि दाख्लै घटनायाव बे रुनिकातानि घटनायाव जायफ्रा इनभल्भ दङ बे घटनायाव जायफ्रा नांजाबफानानै दङ बिसोरखौ आइडेन्टिफाइ खालामनांगौ बिसोरखौ हमनांगौ आरो एक्जेम्पलारि पानिशमेन्ट बिसोरखौ होनांगौ बे बाथ्राखौ जों बुंदों आरो इसिबां माने इलिगेल इनक्रुजर दं बिसोरखौ फरेस्टनिफ्राय होखारजोबनांगौ जों बाथ्राखौ बुंदों दा गोबां दाबि जोङो डिसिनो होदों दा बेजों लोगोसे जोङो थांनाय 12 तारिखआव जानाखि कारिगाव घटना जादों बे घटनानि उनाव जों आरोबाव मोनसे लिगेल एक्सन लानांगौ होननानै जों ज' सावरायलायनानै हाइकर्टआव जों केस होनांसिगोन बेसेबां इलिगेल इनक्रुजर जादों बिसोरखौ जों केस होब्ला माने जोंनि माने गभर्नमेन्टआ आसाम गभर्नमेन्टआबो बा फरेस्ट डिपार्टमेन्टआबो इभिक्सन खालामनाय नङा जों बेखौ साननानै जों हाइकर्टआवनो केस होथारनांगौ होननानै जों दायित्थ' लानानै जों माने आरटिआइ जों खालामदोंमोन आरटिआइ सिएसडि बिटिसिनि हेल्थ डिपार्टमेन्ट बेनो खालामदों डिअ' चिरां डिअ' बाक्सा डिअ' हलथुगाव बिसोरो जोंनि बे आरटिआइ माबाखौ जोङो हरदों दा खिन्थु अति दुर्भाग्यआव जोंनि थाखाय दा दिनै बिथांमोनहा बाक्सानिफ्राय जायनाखि जोङो आरटिआइनो रिपर्ट होदों बे आरटिआइ रिपर्टआव जों लिरदों जे माबा एक्सन लानायनि माबा मोनसे प्रिभेन्ट खालामदों नामा प्रिभेन्ट जादों नामा आरो एक्सन माबा मोनसे होखारनायनि नटिस सार्ट खालामदों नामा माबा एक्सन लाबाय नामा बेफोर गासैबो पइन्टखौ जों मोनफा हाइकर्टआव केस होनायनि सुबिदा लानानै जों होनाय जादोंमोन खिन्थु बाक्सायाव जेराव माने हाइकर्टनिबो अर्डार दंखायो हाइकर्टनि मोनसे अर्डार दङ दा बे हाइकर्टनि अर्डार थासेयावबो बिसोर सिम्पलि नटिस हरनानै दोनदों खिन्थु एभिक्सन खालामाखै दा बेफ्राव जों नुयो माने डिपार्टमेन्टनि गाफिलथि डिपार्टमेन्टआ इन्टारेस्ट नङा डिपार्टमेन्ट स्ट्रं नङा जों बेखौ बुजियो आरो बेजों लोगोसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जाहैबाय जों दिनै सोलिफारिखौ लुबैयो जोंना नैबे स्टिक आंनो हरनाय नै दावराव देखाय नार्जारि हरनाय वर्किं प्रेसिडेन्ट गभर्नमेन्ट माबानिफ्राय हरनाय बे हल्टुगाव डिभिजननि डिअ'खौ हरनाय दा हल्टुगाव डिभिजननि डिअ'खौआ जोङो जा माने रिपर्ट हरदों एथ' बुरजा जोंनि एनक्रचमेन्ट जादों जों मिथिगौ लावपानि एरिया लुंसुं एरिया ओमफ्राय जैनपुर लुंसुं सरलपारा आरो गोबां जायगायाव दङ बिदिनो गोबां फेमिलि दा बिसोर जोंनि फेमिलि लिस्टखौ हरदों जों फेमिलि लिस्टखौ जों होनांगौ होननानै आरो बिसोर एफआरआइ आन्दाराव गोलैना गैया बिसोर माबे समाव थाया बेखौ जों बुजिदों आरो ओरैनो फरेस्ट राइट्स एक्टनि जायनाखि आयेन एफआरआइ 2006नि आयेन बे आयेन बादिब्ला जायनाखि ट्राइबेलफोर बर'फोर राभाफोर गार'फोर ट्राइबेलफ्रानो फरेस्टआव माबासिम 2006सिम थानो मोनो 13 डिसेम्बर 2005 बिसिम थानो मोनो बेसिम जायफ्रा दंखायो बिसोरखौ जेबो खालामनो हाया आरो बिसोरनो हा होनांगौ बिसोरनो लामा सामा बानायनांगौ बिसोरनो स्कुल दालां बायदिसिना बानायनांगौ बेफोरसो आयेनाव दङ दा बिसोर 2005नि 13 डिसेम्बरसिम जायफ्रा दंखायो बर'फ्रा ट्राइबेलफोरखौ जेबो खालामनो हाया अन दा आदार हेन्ड जायफ्रा ट्राइबेल नङा नान ट्राइबेल जेनेबा सावथालफोरनि जों ट्राइबेल नङा बाहेरानिफ्राय फैनाय बिसोर झारखन्ड ओमफ्राय बिहारनिफ्राय फैनाय इउपिनिफ्राय फैनाय दा बिसोर जायगानि ट्राइबेल नङा बेखायनो बिसोरनि थाखाय मा होनदों बे फरेस्ट भिलेज एक्ट बे आयेन बादि नैबे फरेस्ट राइट्स एक्ट एफआरए बे आयेन बे लेखा बे एफआरए आयेन बादिबा जायगा ट्राइबेल नङा बिसोरो हाग्रायाव थानोब्ला बिसोरो मोनबा जेनेरेसन जानांगौ मोनबा जेनेरेसन बा मोनसे जेनेरेसनाव 25 खरि लादों 25 बोसोर दा बिदिबा 2005नि 13 डिसेम्बरखौ लायोब्ला अब्ला 1931सिम जानांगौ 1931आव जायफ्रा दं बिसोरसो बेयाव थानो मोनो दा जों खिन्थु जों मिथिगौ बे हल्टुगाव फरेस्ट माने डिभिजन आरो चिरांनि जायनाखि फरेस्ट डिभिजन आब्दुल मानासिम बेयाव बुंनो थाङोब्ला खुनु माने फरेस्ट राइट्स एक्ट बादि थानो मोनथाव मानसि बे जायगायाव गैया गुबुन ट्राइबेल दङब्ला
अब्ला बिसोर ओंखारनांगौ मानो ओंखाराखै मानो दिनैसिम मानो एक्सन लायाखै फरेस्ट डिपार्टमेन्टआ दा गन्दगला बेयावनो दं दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टआ जेबो एक्सन लाबाखै दासिमबो खिन्थु बर'खौबा एक्सन लाबाय थायो बर'खौ सिगिस' खालामबाय थायो दा बेफोर बेखायनो नैबे जायनाखि माबा हलथुगाव डिभिजननिफ्राय जायनाखि जोंनो हरनाय बे हलथुगाव डिभिजन हरनायावबो बेयाव केस सेन्टाराव मोनसे रिपर्ट बिथांमोना जोंनो हराखै दा बेयाव गासिबो माने पेन्डिं एट SDLC साब डिभिजनेल लेभेल कमिटि बेयाव पेन्डिं माने एंग्रुजाजानो गैया माने हलथुगाव डिभिजन फरेस्ट डिपार्टमेन्ट हरनाय बायदि जु हरनाय बायदि एंग्रुजाजानो गैया बिदि होननाय जादों दा जों माबाखौ लानानै केस होनोसोलाय एथ' जों मिथिगौ बे जायगायाव माने माबा गैया रावबो थानो मोननाय अधिकार माने बे एफआरए बायदि रावबो गैया दा दिनै बिसोरखौ जुदि जोङो लिस्टखौनो होनो हायाब्ला दा जों लिगेलसो माबोरै लानो कर्टआव जों बोरै थांनो आयेननियाव आसलखौ बोरै लानो डिपार्टमेन्टथ' गैब्ला बेखायनो सोंखारि नंगौ हलथुगाव डिभिजननि फरेस्ट डिपार्टमेन्टखौ जों सोंखारियो बिथांमोना जाहाथे बेखौ जोंनो हरनायखौ जों मोजां मोनाखै आरो लोगोसे जोङो चिरां डिस्ट्रिक्टनि जायनाखि DO दा बिथांमोनखौ जोङो सोंखारियो दुखु मोनो जोङो 12 तारिखनि उनावनो थांनाय 12 जानुवारि उनावनो जोङो RTIखौ होदों दा बिथांमोनाबो दिनै जोंनि खुनु माने RTI रिप्लाइ होनायनि खुनु गोनांथि दंथाराखै बिथांमोना दासिमबो हराखै रिप्लाइखौ जोङो जेबो हराखै दा बेबायदि मा जागोन आरो जोंनो जुदि RTIजों जुदि रिपर्ट होआब्ला जोंनो होनो गोसो गैयाब्ला नोंसोरनो मावना दे ओंखारजोब नोंसोरनो कर्ट कासारि जेबो नाङाब्ला रावनिबो सहाय नाङाब्ला ओंखार जों सापर्ट खालामो बेबो दं नोंसोरबो ओंखारा जोंखौबो मावनो थाखाय गोसोखौ होआ बे माब्लाय दा बे गासैबो फरेस्ट डिपार्टमेन्ट नेग्लेक्टजों जानाय बिगासिनो फरेस्ट डिपार्टमेन्टआ स्ट्रं मोनब्ला दिनै बे रोखोम एथ' जे इलिगेल मानसिफोर हाबनो लुबैयो बाहेरानि मानसि दिनै बिसोरखौ मानो कन्टेक्ट खालामनो हायाखै बिसोरखौ मानो होबथानो हायाखै बिसोरखौ दिनै मानो होखारनो हायाखै मानो ओंखारनो हायाखै बाथा दिनै बेयावनो मोनसे गिदिर सोंनो फैयो ओंखायनो दिनै जों माने खावलायनो लुबैदों फरेस्ट डिपार्टमेन्टआव स्ट्रं जानांगौ गोख्रों जानांगौ आरो इमिडियेट मोनसे सिभिल ससाइटिनि मिटिं नांगौ जेसेबां आफादफोर दं बर'नि आफादफोर दं बिसोरबो लिंनानै बा सावथालनि आफादफोर दं बिसोरबो लिंनानै मोनसे मिटिं कमिटि दानांगौ जायफ्रा इलिगेल इनफ्लुयेन्स दं बिसोरबो आइडेन्टिफाइ खालामनांगौ बिसोर एफिकेट खालामनांगौ जाहाथे बयबो सापर्ट खालामो दा दिनै पलिटिकेल माने आफादफ्रा गोबां माने माबा दंलायलायो सोरबा सावथाल माने माबानो सेलनो आदिबासि सेल इउपिपिएलआव दं डिपिआव दं बिसोरखौ बुंनो हानांगौ जाहाथे बिसोर जाहाथे इनक्ल'ज खालामा बिसोर जाहाथे गाज्रि खामानि मावा बिसोर गावसोरनि मानसिखौ कन्ट्रल खालामो बेखौ जों मानसिया बुंलायनाया ओरैनो हानजायाव राजखान्थि हान्जायाव सोना लादों राजखान्थि माने हान्जायाव मावफादों खिन्थु सिनिसि जोंनिफ्राय माने सुग्लाबाय थादों जोंखौ सोंख'बाय थादों दा ओंखायनो जोङो बयबो हान्जा आफादफोर जोंखौ खावलायो जाहाथे जोंनि माने अधिकारखौ जाहाथे माने गुबुनफ्रा फैनानै सेरनो हाया जोंखौ जाहाथे माने खैफोदाव गोलैया जों दा बाहेरानि थाबाय मानसिनि थाखाय जों गिनांगौ जाया बेनि थाखाय जोंनि आफादफ्रा जाहाथे स्ट्रं जायो आं बेखौ बयबो खावलायो आरो मोनसे बाथ्राया जादों नैबे थांनाय 2014 मायथाइयावनो आरोबाव जोंहा गासै 7टा बर' गामि दिनै गसाइगाव साबसिन जादों 7टा बर' गामिया दिनै खारजोबनानै दङ बाहेरायाव दिनै बाहेरानिफ्राय फैनाय सावथालफ्रा दिनै बे गामियावनो आवग्रिनानै दङ खिन्थु दिनैसिमबो जोंनि खुनु आफादफ्रा दिनै मोनसेबो आवाज होआखै जों बिराद बुंनो हादोंमोन फुङाव बर' माहारिया एक्सन लेखा जायो जेब्ला जों बुंनो हादोंमोन नोंसोर मानो जेबो बुङाखै नोंसोर दायथ' लानांगौ बुं जेबो गैया बिफोर बर'फोरखौ बुंजोबा बुं जेबो गैया नै 7टा गामि माजादाब्रि फुलकुमारि ककियागार जोङो गासिबो निउस पर्टेल आरो इउटिउबार बिथांमोनखौ बड'लेण्ड अरुणाचल ससाल मन्थ्रनि जानानै बरायबाय आरो रायजोखौ खुलुमहरनाय जाबाय थांनाय 17 एप्रिल खालि रुनिकाटा फरेस्ट अफिसखौ गाग्लोबनानै बे फरेस्ट अफिसखौ बुख्रुबबाय बिनि गारि घरा बुख्रुबबाय बिनि जायनाखि सम्पतिफोर बेखौ बुख्रुबबां सावदों आरो लोगोसे अस्त्र शस्त्र लुट खालामनानै लांदों दा बिनि सायाव जोङो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो निन्दा खालामदों दा सोमोनांथाव बाथ्रा बेनो जे जायफोरखौ एनकाउन्टार होनानै फरेस्ट डिपार्टमेन्टआ हमनानै लाबोदोंमोन दिनै बे एनकाउन्टारफोरखौ हमनायनि दायाव जे दुले बले फैनानै एनकाउन्टार सावथालफ्रा बे रुनिकाटा
फरेस्ट अफिसखौ गाग्लोबफैबाय बिनिफ्राय देरसिन दुखुनांथावसिन मानो थानो हाबावो दा जोंनि दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे फरेस्टआ गावनि अफिसखौनो दिनै निरापत्ता होनो हानाय जाबाय बे जोबोद दुखुनांथाव आरो गिख्रंथाव जाथाय दा बे बिटिसिआ जोंनि खैजों दाजानाय बर' फिसाफोरनि गिदिर सेक्रिफाइसनि गेजेरजों मोननाय बिटिसि दा दिनै बे बिटिसिआव जुदि जोंनि बिटिसिनि मावख'फ्राव बाहेरानिफ्राय फैनानै थाफैनाय मानसिफ्रा एंगुरारफ्रा गाग्लोबफैयोब्ला बियो डाइरेक्ट बर' हारिखौनो माने लैजाफानाय जायो आघात होनाय जायो दा जोंनि बिटिसिआव जिखि घटना जायाखै मानो बेफोर जोंनि बर'फोरनि सायावनो आघात होनाय बर'फोरखौ दुखु होनाय जों बेखौ हमनानै लायो मानोना बिटिसिआव बिदि जानो मोना दिनै बाहेरानिफ्राय जायफ्रा बाहेरानिफ्राय थाफैनाय मानसिफ्रा जोंनि जायगायाव हाग्रा ओनसोलाव दंफांफोर दङ दा बिसोरखौ होखारनांगौ होननानै जों गोबां समनिफ्रायनो दाबि खालामबोदों बड'लेण्ड डिस्ट्रिक्ट सामन्सआ बे हाग्रा ओनसोलाव संकसनिफ्राय एखे जों माबासिम माने बै मानास प्लेनसिम गोबां बाहेरानि एंगुरारफोर दं हाबनानै थाफैबाय दा बे गोदान बाथ्रा नङा दा जायफ्रा हाबनानै थाफैदों बियो जों झारखन्डनि बेंगलनि बेफोरनो फैनाय जोंनाव रिपर्ट दङ जों मिथियो बेखायनो जों जेब्ला टाइम टु टाइम आइबिफोरजों रायलायो सेन्ट्रेल आइबिफोर पुलिसजों रायलायो बिथांमोनाबो बुंदों नंगौ बाहेरानिफ्राय फैनानै थाफैनाय दङ आरो बे जायगाफ्रावनो दिनै मावइस्टफ्रा ओमफ्राय नक्सलाइटफ्रा जायगा आवग्रिनानै दङ बिसोर बेयावनो सेल्टार लानानै दङ आरो बिसोरो बे जायगानि लकेल मानसिफोरखौ थुलुंगा होगासिनो दङ आरो बिसोर लकेल मानसिफ्रा बै उग्रबादिफोरखौ मोननानै गोरा जानानै दं बिसोर गोख्रों जानानै दं रावखौ गिया जाय फलनि दिनै बिसोरो बायदिसिना घटना दिनै जोंनि ओनसोलाव बिटिसि ओनसोलाव खालामगासिनो दङ थांनाय 12 तारिख जानुवारियाव आवदां बाजार कारिगाव माने आउटपस्टनि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय आवदां बाजाराव जे सिख्ला जोहोलाव बिस्मित बेखौजे अना-खाना बुथारबाय एथ' निर्मम एथ' गिलु-बालु जाथाय बियो सासे कन्ट्राक्टर जेबो दाय गैया जेबो हाबा दाय मावाखै बे गावनि कन्ट्राक्ट खामानि मावनो फैदोंमोन बे फैनाय समाव जे बेखौ गले गले फैनानै एटाक खालामबाय बेखौ गारि माने बुख्रुबबाय मानसिखौ गारिनिफ्राय दिहुननानै माने बुथारबाय बेनिफ्राय देरसिन आरो अयथासार मा जानो हाबावो मुगैथाव बियो दा जों मुगैयो आरो जोङो दिनै थांनाय कारिगावनि जानाय घटना आवदां बाजाराव जानाय 12 जानुवारियाव बे जानाय समावबो जोङो गभर्नमेन्ट अफ आसामनो जों चिठि लिरदों मेम'रेन्डाम हरदों जे बे हाग्रा ओनसोलाव गोबां माने उग्रपन्थिफोर हाबनानै दंफैयो आरो बिसोरनो थुलुंगा होगासिनो दङ आरो बिसोर थाफैनो थाखायनो दिनै लकेल सावथाल आरो बर'फोरजों गाज्रि सोमोन्दो जालायबाय थांलाय फैलाय गैलायै बर'फ्रा थांनो हाला सावथालफोरनि जायगायाव गिनांगौ आरो एखमबा सिगिहरोबो दा बेबायदि अबस्था फैबाय दा गथिखे इसिबां माने बाहेरानिफ्राय हाबफैनो थानानै दङ हाग्रा ओनसोलाव इलिगेल एनक्ल'जार्सफ्रा बेखौ होखारजोबनांगौ होननानै जोङो गभर्नमेन्ट अफ आसामनो जों लेटारखौ इस्यु खालामदों आरो फरेस्टनि जायगानि CID काउन्सिल हेड अफ दा डिपार्टमेन्ट फरेस्ट डिपार्टमेन्ट बिटिसिनि दा बिनिबो जोङो मेम'रेन्डाम होदों आरो जायफ्रा हाबफैनानै दं इलिगेल बाहेरनिफ्राय फैनाय मावइस्टफोर बा एक्सट्रिमिस्ट एलिमेन्टफोर बेखौ होखारनांगौब्ला बे जायगायाव इसेबां इलिगेल माने एनक्ल'जारफोर दङ सावथालफोर हाबनानै थाफैनाय जायफ्रा फरेस्ट राइट्स एक्ट 2006नि आन्दाराव जायगाया एन्टाइटेल दङ बिसोर थानो मोना दा बिसोर होखारजोबनांगौ होननानै जोङो मेम'रेन्डाम होदों खिन्थु दिनैसिमबो जेबो एक्सन लानाय जायाखै दा जों जि मेम'रेन्डाम होदोंमोन बे समाव जुदि गभर्नमेन्टआ प्रपारलि एक्सन लानायमोनब्ला दा इभिक्सन खालामनानै माने होखारनायमोनब्ला बे इलिगेल एनक्ल'जारफोरखौ हयथ' बे जायगायाव बे मावइस्टफ्रा ओमफ्राय नक्साल एलिमेन्टफ्रा थानो जायगा मोननाय नङामोन आरो बिसोरो बे लकेल सावथालफोरखौ थुलुंगा होनो स्कप मोननाय नङामोन आरो लकेल सावथालफ्राबो बिदि मोनसे उत्तेजित जानाय नङामोन आरो बिसोर माने गोरा मालायजों जुजिनो मालायजों फेर फाथिनो बे रोखोम गोहो बिसोर थानाय नङामोन दा खिन्थु बिसोरखौ माने
इभिक्सन खालामनो थाखाय आरो मावैसोफोरखौ मोजां नागिरनो थाखाय नक्सालिफोरखौ मोजां नागिरनो थाखाय दिनै बिसोरनि माने एग्रेसिभ जायनाखि मुड एग्रेसिभ एक्सन बे बारानिफ्राय बारा जादों दा जों दाबि खालामदोंमोन बिसोरनि जायनाखि आखायाव बोरला दङ थिर दङ बेखौ सिज खालामनांगौ मानोना बिसोर बोरला थिरखौ लानानै बिसोर गोरा जायो मानसिफोरखौ सिगियो आरो बिदिनो एटाक खालामो बेखायनो बेखौ सिज खालामनांगौ होननानैबो जोङो थांनाय जायनाखि 12 तारिख जानुवारियाव घटना जानाय आवदां बाजाराव बिनि उनाव जों मेम'रान्डाम हरदोंमोन खिन्थु खुनु एक्सन लानाय जायाखै जार फले दिनै मोनसे बिदि डाइरेक्ट माने कनसिकुवेन्स हिसाबै डाइरेक्ट आउटकाम हिसाबै नै दा माने माबाखौ 17 तारिख थांनाय 17 तारिखखालि रुनिकाटा फरेस्ट अफिसखौनो गाग्लोबबाय बे लासिंसिं जोंनि थाखाय बर'फोरनि थाखाय लासिंसिं दा जोंनि बर' लिडारफ्रा जोंनि बर' आफादफ्रा मा रोखोम सानदों बेखौ दाबो साननो बुजिनो सेस्था खालामाखै बाथ्राया बिसोर दिनै गिदिर कुइसन जाबाय दा जोंना गावजों गाव दायलायबाय थायो दा एफा गिदिर सिरियास घटना जाबाय बे अफिस बुख्रुबलायनाय एखे अस्त्र शस्त्र लुट खालामनाय आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनि जायनाखि माने माबाफोर फरेस्ट फोर्स ओमफ्राय पुलिसफोर बेखौनो हामला खालामबावबाय अन्थाइ खुबैनाय लावथिं बुनाय बे घटना जाबावबाय दा बे खेत्रआव जोंनि आफादफोरनि नेताफ्रा बेसेबां सानदों बेसेबां बुजिनो हादों दा जे गावजों गावसो दिनै आं नुबाय थादों गावजों दाय होलायनाय जे हाग्रामानि समाव एखेबारे असान्थिया बारा जाबाय हाग्रामा फैनाय लोगो असान्थिया बारा जाबाय दा जों बेबायदि गावजों गाव दाय होलायनानै जोङो बे माने गाज्रि इलेमेन्टखौ जों एनकारेज खालामनो ना जों बे गाज्रि इलेमेन्टखौ जों दबथायनो दा जों इलेक्सन लानाय जों बेबस्था लानांगौ दंना गैया आं दिनै बयबो आफादखौ जों खावलायनो लुबैयो दा जों ओंखायनो दिनै जोङो खोब लाजिनाय दुखु मोननाय जों मोन्दों जे फरेस्ट अफिसखौ एटाक खालामनाय अस्त्र शस्त्र लुट खालामलांनाय बेफोर देरसिन लासिंसिं मा थानांगौ गारि सावनाय गासिबो माबाखौनो स्मेस खालामबाय दा दिनै जोंथ' लाजिबाय जोंथ' दुखु मोनबाय आरो दिनै फरेस्ट डिपार्टमेन्ट लाजिना लाजायाखै दिनै बिथांमोना बर'नि न'आव थाङै बिसोरो लुट खालामहैयो बर'खौ इभिक्सन खालामनाय बाथ्रा बुङो इभिक्सन खालामो बर' फिसाखौ गावथारो फरेस्ट डिपार्टमेन्ट गावथारनाय रेकर्ड दं बर'खौ गावथारो बर'खौबा माने होयो इभिक्सन खालामो खिन्थु दिनै मोनसे फिसा घटना इभिक्सन खालामनायनि थाखाय दिनै उल्था माने फरेस्ट अफिसखौ दिनै हामला खालामबाय गाग्लोबबाय सेवांगार खालामबाय बेनिफ्राय लासिंसिं मा बाथ्रा थानांगौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ दिनै लेसन लानांगौ लाजिनाय लाजायाखै आरो जोंनि बर' लिडारफ्रा लाजिनांगौ साननांगौ लाजिना लाजायाखै बेफोरखौ बेनिखायनो जों दिनै बेखौ लानानै जों दाबि खालामदों